हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे खोथा शेयार खालामना होनो नागिरदों, अदेबानि क्लियार खालामना होनो नागिरदों। दा नोंथांमोना सावगारियाव नुनाय बे आइजोखौ, बे बुरै बैसोनि आइजोखौ नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ। भिडिअ'आव गोबां भाइरेल जाबाय, ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जानाय भिडिअ ओंखारलांबाय। दा बेयावहाय बिथाङा नुनो मोननाय जादों, बिथांनि आखायाव गंनै लावथि दं आरो बिथाङा लावथि सिबनाय मोनसे भिडिअ जोबोद गोख्रों आरो सोमोनांथाव आरो नायबाय थाथावथाव भिडिअ भाइरेल जादों। दा बे भिडिअ भाइरेल जानायखौ गोबाङानो नुखाबाय जानो हागौ। दा बे बिथांनि सोमोन्दै गुदि खिथा, बिथाङा सोर, बबेनि आरो मा मुं, अदेबानि बिथाङा माबोरै बेबायदि सफैखो, माबादि, दा बेफोर गासै खोथाफोरखौ नोंथांमोना जुदि मिथियाखैब्ला बे भिडिअआव मिथिनो मोननाय जागोन। आरो मिथिखानाय दंब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायाब्लाबो जागोन, अलरेडि मिथिखानायफोरा। दा फैदो मिथियैफोरा नायना लादोनि। बिथाङा जादों महाराष्ट्र रायजोनि पुनेनि होनदों आरो बिथांनि बैसोआ दा 85 बोसोर जाबाय होनदों। बिथांनि न'खरनि हालोदा मोजां नङा, फारसेथिं बिथांनि न'खराव उन्दै गथ'साबो दङ होनदों। बिथाङा न'खर सोलिनायाव बिनि थाखायनो गोब्राब जायो आरो। दा बेखायनो बिथाङा गावनाव उन्दैनिफ्रायनो बेबायदि आदब खायदाया दंबोखायो। दा बे आदब खायदाखौ लानानैनो बिथाङा जायगा जायगा दिन्थिदों आरो दा रांखान्थि हालोदा मोजां नङैनि थाखायनो रां आरजिनायनि बेबायदि लामा लानांगौ जानानै फैदों होनदों। दा बे भिडिअखौनो दिन्थिदोंमोन ससियेल मिडियायाव आरो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नुवाखै, जायफोरा डिसक्रिपसनाव लिंक दं, बेयाव थांनानै नायनो हानाय जागोन। इजिलि मोननैसो दङ, नोंथांमोना नायबानो लाबानो जाबाय। बिनिफ्राय बिथाङा सिगांनि समफोरावबो बे आदबखौ बाहायखायोमोन होनदों। अदेबानि नैबे कभिड-19 लकडाउन जानायनि सिगांनिफ्रायनो बेयो सोलिबोबाय थादों। आरो बे लकडाउन जानायनि सिगांनि समफोराव बिथाङा गुबुन गुबुन जायगाफोराव दावबायहैनानै बे आदबखौ दिन्थियोमोन होनदों, जाहाथे थुलुंगाखाङो आरो हानायखिनिखौ बिथाङा फोरोंबोयोमोनबो होनदों। इयुन जोलैफोरनि थाखाय फोरोंबोयोमोनबो। नाथाय दा लकडाउननि थाखाय बिथांनि रांखान्थियारि हालोदा मोजां नङा आरो थासारिया दा बायजोआव दावबायनायनि नङा जिहेतु, दा बेनि थाखायनो बिथाङा ओनसोलावनो बेबादि राजफोथाराव दिन्थिनानै माखासे रांखान्थि आरजिनायनि लामाखौ लानांगौ जानानै फैदों होनदों। मानोना न'खरनि सोलिनाया गोब्राब, नोंथांमोना दहायनो बुंखांखाबाय। दा बिथांनि आदबा जोबोद थुलुंगाथाव आरो सोलोंनानै लाथावथाव। आरो बेखौ जों साफ्रोमबो फल' खालामनांगौ आरो बेखौ सुबुं सम्पद हिसाबै जों गायसननायनि लामा लानो नांगौ। दा बेखौ बयबो नुनाय लोगो लोगो साननो हानाय जादों। दा बेखायनो दा बिथांखौ गोबाङानो नोजोर बोदों। बिथांखौ दा फावखुंगुर रितेश देशमुख बिथाङाबो माइक्र' ब्लगिं साइटआव थिसननानै माखासे स्टेप लानो नागिरदों होननानै खौराङाव नुनो मोननाय जादों। आरो फारसेथिं गुबुनफोराबो रांखान्थियारि सापर्ट खालामबाय, लकेलनि टिमफ्राबो रांखान्थियारि सापर्ट खालामनायनि खोथा नुनो मोननाय जादों। दा बेजोंनो लोगोसेबाव फावखुंगुर सनु सुद बिथांखौ खौरां लानो नागिरनायखौ नुनो मोननाय जादों। नोंथांमोननि स्क्रिनशट खालामनानै दिन्थिनाय जादों, नैबेवहाय नुनो मोननाय जादों। दा बिथाङा मा होनदों, बिथांनि टेकनिकआ, बिथांनि जेनाखि आदब खायदा सिबनाय, बेयो जोबोद एक्सपार्टनि। नोंथांमोना भिडिअखौ नुबायबा हमनो हाखाबाय जानो हागौ। दा बेबायदि मानसिया जोंनि समाजाव जोबोद दरकार आरो समाजनि सुबुंफोरा बिथांनिफ्राय, बेबायदि सुबुंनिफ्राय सोलोंनानै लानांगौआ जोबोद गोनांथि दङ। आरो ओरैनो हौवा सुबुंफोरनिफ्राय हिन्जाव मानसिनि जिहेथु फाव फेसन, दा बेयो जोंनो सोमोनांथाव आरो गोख्रों, जों थुलुंगाखांथाव। दा मिथिनाय बादिब्ला बिथां आइजोआ 8 बोसोर बैसोनिफ्रायनो बे हाबाखौ मावबोबाय थादोंमोन होनदों आरो दासिम 85 बोसोर जाफैबाय। होमबा साननानै नायदो। दा बयनिबो थुलुंगाथाव बे आइजोनि मुङा जादों सांताबाई पावार। नोंथांमोना नुनो मोननाय जादों सांताबाई पावार। दा बिथांनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावहरनांगोन बिथांनिखौ, आरो आसा खालामो बिथाङा इयुन जोलैनि थाखाय बे आदबखौ होलांनो हानाय जागोन आरो समाजनि साफ्रोम सुबुंफोरा बिथांखौ मदद खालामगोन। एसेनोसै लोगो नोंथांमोन, गोजोन्थों।